खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। धेमाजियाव पुलिस इनकाउन्टार सासे डाकातिनि गोब्राब जोखोम। आसामनि जिल्लाफोराव दिथागिरि मन्थ्रिफोरा गिबि मन्थ्रि महरै खामानि मावगोन बुंदों हिमन्त। जुनमनि बिमानि दाबि CIDनो नङा CBIनो होनांगौ नायबिजिरनायनि बिबानखौ। नगावआव बिस गोनां आदार जानानै सा 50 फरायसाफोरा जब्रा जादों। जवाहर नवोदया बिद्यालयाव 11 थाखोआव थोंजोङै मुं थिसननाय। बारग' BCCI आफादगिरि सौरभ गांगुलीनो Z+ सिकिउरिटि। बारग' रायजो बेंगिरि सत्यपाल मल्लिकनि दाब्रै न'आव CBIआ सिग्रोमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार। धेमाजि जिल्लानि बङालमारियाव पुलिसा सासे डाकातिखौ इनकाउन्टार खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला धेमाजि पुलिसा थांनाय हराव बङालमारि गामियाव सासे वान्टेड डाकातिखौ थांखिनानै गुलि गावदों। पुलिसनि गुलियाव जोखोम जानाय डाकातिखौ केशव नाथ होननानै सिनायथिनो हादों। केशव नाथआ खोमसि हरनि खाबु लानानै पुलिसखौ गाग्लोबनानै खारलांनो नाजादोंमोन। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लुथिनाय समाव बाहायनाय पिस्तलखौ बोखांनो थाखाय पुलिसा केशव नाथखौ बाङालमारि गामियाव लानानै थांदोंमोन आरो पिस्तलखौ दोनखोमानाय जायगानिफ्राय बोखांनानै पुलिसनो गथायनाय समावनो केशव नाथआ पुलिसखौ गावनानै खारलांनो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसा केशव नाथखौ आथिङाव गुलि गावनो गोनां जायो। बेनि उनाव केशव नाथखौ डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 4 मे खालि सुकाफा नोगोराव जालांनाय लुथिनाय जाथायाव लोब्बा दङमोन केशव नाथआ। दिथागिरि मन्थ्रिफोरा गावबा गावनि जिल्लायाव गिबि मन्थ्रि महरै खामानि मावसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसामनि जिल्लाफोराव दिथागिरि मन्थ्रिफोरा गिबि मन्थ्रि महरै खामानि मावगोन आरो जिल्ला बेंगिरिफोरा चिफ सेक्रेटारि महरै खामानि मावगोन होननानै तिनसुकिया जिल्लायाव खुंनाय जिल्ला बेंगिरिफोरनि 5थि सन्मेलनाव फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला जिल्ला बेंगिरिफोरखौ 3 नांजाबफानाय जिल्ला बेंगिरि रेभिनिउ, इनफ्रास्ट्राक्चार आरो ससियेल वेलफेयारआ मदद खालामगोन। मख'नो गोनांदि दानिफ्राय डिस्ट्रिक्ट इउनिटआव माखासे सोलायनाय लाबोगोन। जिल्ला बेंगिरिफोरा सरासनस्रा खामानिफोरजों लोगोसे जिल्लायाव जौगाथायनि खामानियावबो सम होनांगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि आसामनि मोनसे बिधानसभा बियाबाव मोनसेल' सार्कल अफिस थागोन। रायजोनि गासै 126 बिधानसभा बियाबाव गासै 126 सार्कल अफिसफोर थागोन। खुंथायखौ आब्रुथियै आरो गाहामै लाखिनो थाखाय मोनसे बिधानसभा बियाबखौ मोनसेल' सार्कल अफिसजों फोनांजाबगोन। रेभिनिउनि खामानि आरो जौगाथायनि खामानिखौ सरजाबनो नाजादों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। लामा जाब्रबथायाव SI जुनमनि राभाया जिउ गोमानायखौ गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै नखरनि सोद्रोमाफोरा। बेजों लोगोसे जुनमनि राभानि न'निफ्राय लिंनानै लांना बुथारनायनि अजद होदों बिमाया। बेजों लोगोसे बे जाथायनि नायबिजिरनायखौ CIDनि सोलाय CBIनो होनो नखरनि सोद्रोमाफोरा दाबि खालामदों। मख'नो गोनांदि जुनमनि राभानि बिमा, नखरनि सोद्रोमाफोर आरो सासे आइजोआ गोख्रों अजद होनायनि उनाव जुनमनि राभाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथाया गोनो गोथो आरो बांसिन रहस्यआव हाबसोदों। ओरैहाय जाथायसालिनिफ्राय जुनमनि राभानि गंसेल' मबाइल फन बोखांनो हादों होननानै पुलिसा नखरनो फोरमायदों। नाथाय जुनमनिया 2 मबाइल फन लायोमोन आरो बै गंसे मबाइल फना बबेयाव होननानै सोंथि सोंनायजों लोगोसे खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनायखौ पुलिसा माना खालामदों होननानै जुनमनिनि बिमाया फोरमायदों। बेजों लोगोसे जुनमनि राभाया बिदा सोमोन्दो लेंनाय पुलिस आभायज्योति राभाया दासिमबो जेबो खौरां लायाखै होननानैबो बुंदों। मख'नो गोनांदि गिख्रंथाव जाब्रबथायाव SI जुनमनि राभाया जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाय बिबानखौ CIDनो होबाय होननानै DGP GP सिंहआ ससियेल मिडियायाव फोसावदों।
बेखौबो मख'नो नांगोनदि डिजिपिनि बिथोन बायदियै एसआइ जुनमनि राभानि जाब्रबथाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय सिआइडिनि टीमा लखिमपुरसिम रावना होबाय। जुनमनि राभानि गारि जाब्रबथाय जानाय आरो जिउ गोमानाय जाथायजों लोगोसे नकल सना फालांगिरिनि रेकेटआ सोमोन्दो थानाया सोराङाव फैदों। नगावआव बिस गोनां आदार मोनजानानै माखासे फरायसाफोरा जब्रायाव गोग्लैनाय जाथाया सोराङाव फैदों। नगावआव सा 50निबो बांसिन फरायसाफोरा हरखाब जब्रा जादों। बिस गोनां आदार मोनजानायनि सन्देह खालामदों। नगाव जिल्लानि खामपुर नोगोराव थानाय राजगाव साउथ जरबागान गुदि फरायसालियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला राजगाव साउथ जरबागान गुदि फरायसालियाव दिनै सानजौफुनि आदार एबा मिड डे मिल जाहोखांनायनि उनावनो सा 50निफ्राय 60सो उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा हरखाब देहा गाज्रि जानानै जब्रायाव गोग्लैदों। बिस गोनां आदार मोनजानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ लोगो सिङिमारि स्टेट डिस्पेन्सारियाव लांनानै फाहामथाय होनाय जादों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो उन्दै फरायसाफोरनि बिमा-बिफा आरो दिथागिरिफोरा देहा फाहामसालियाव थुबुर जाहैदों आरो गाहाय फोरोंगिरि स्वर्णाली फाटकनि सांग्रांथि गैयिनि थाखायनो बे जाथाया जादों आरो बिस गोनां आदार जानानै फरायसाफोरा देहा फाहामसालियाव थाहैनांदों होननानै अजद होदों। गुबुन फारसे कार्बि आंलं जिल्लानि केरनियावबो दिनै मनसा फुजानि प्रसाद जानानै आइजो आरो खुदियाफोरखौ लाफानानै गासै सा 50निबो बांसिन सुबुंफोरा हरखाब जब्रायाव गोग्लैदों होननानै खौरां मोन्दों। चिरां जिल्लानि बिजनी खामारगुरियाव थानाय जवाहर नवोदया बिद्यालयआव देग्लाय बोसोर 2023आव थोंजोङै 11 थाखोआव मुं थिसननो लादों। जायफोर फरायसाया देग्लाय बोसोराव सेबा एबा सिबिएसइनि जोहै 10 थाखोनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बिसोरो चिरां नवोदया बिद्यालयआव 11 थाखोआव गोदानै थोंजोङै मुं थिसननो हागोन। अदेबानि चिरां जेएनभिआ आलादायै मोनसे जर'खा मोगा-मोगि लिरनाय आनजाद लागोन। गोसो गुदुं फरायसाफोरा चिरां जवाहर नवोदया बिद्यालयआव गोदानै मुं थिसनोब्ला जवाहर नवोदया बिद्यालय समितिनि वेबसाइट www.navodaya.gov.in आव बांसिनै मिथिनो हागोन आरो चिरां जेएनभिनि मावख'आव थांनानै थोंजोङै सुलाद लाहैनो हागोन आरो प्रसपेक्टासखौ मोननो हागोन। एडमिशन लानो गोनां फरायसानि बैसोआ 1 जुन 2006 निफ्राय 31 जुलाइ 2008 आव जोनोम जानाय जानांगोन। बेनि थाखाय सिगां बिजाथिफोरा अनलाइन आर'जलाइ गथायग्रोनांगोन। इन्डियान क्रिकेट टीमनि बारग' केप्टेन आरो बीसीसीआईनि बारग' आफादगिरि अल-राउन्ड क्रिकेटर सौरभ गांगुलीनो Z+ सिकिउरिटि होनो थाखाय सोनाब बंग मन्त्रि केबिनेटआ थांखि लादों। 16 मे खालि जेब्ला सौरभ गांगुलीनि वाइ सिकिउरिटिनि समा जोबो अब्ला सोनाब बंगनि केबिनेटआ बांसिनै गोख्रों खालामबावनानै सौरभ गांगुलीनो Z+ सिकिउरिटि होनो थांखि लायो। मख'नो गोनांदि क्रिकेटर सौरभ गांगुलीया बेंगल टाइगार बिमुंखौबो मोननो हादोंमोन। आथिखालाव दुलाराय भारतआव सौरभ गांगुलीखौ बेंगल टाइगार होननानैबो मिथिनो हायो। दरब्रै रायजो फारियै गवा, बिहार, जम्मु काश्मीर आरो मेघालयआव रायजो बेंगिरि महरै खामानि मावलांनाय सत्यपाल मलिकनि दाब्रै न'आव सिबिआइआ सिग्रोमदों। दिल्ली, राजस्थान आरो जम्मु काश्मीराव खेबसेयैनो मोनसे समावनो सिग्रोमदों सिबिआइआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जम्मु काश्मीराव सत्यपाल मलिकआ जेब्ला गभर्नर एबा रायजो बेंगिरि जानानै दङमोन अब्ला रायजोनि मावफारियाफोरनो रिलायन्सनि फाइनेन्स इन्सुरेन्स जाबसिननो थाखाय बे समनि रायजो बेंगिरि सत्यपाल मलिकनो अनिल आम्बानीआ 300 कौटि रां घुस होदोंमोन। बेनिनो दाय नागिरनानै सिबिआइआ बारग' रायजो बेंगिरि सत्यपाल मलिकनि दाब्रै न'आव सिग्रोमदों। नाथाय सत्यपाल मलिकआ बुंदों दि गावनि रायजो बेंगिरि महरै सिबिथाय होबोनायाव बेफोरबायदि दाय गोनां खामानिखौ मावबोफेराखै। बेनिखायनो गावनि सायाव दाय जाबसिननो लानाया जेबो ओंथि गैया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।